साननियाखौ थारमाने आङो कास्टमनो गिफ्ट होगोन। थारमाने बिपिएफआव हाबहैबाय, फैसा थाखाबो गैया, जांगिया बायना लानो हादोंना हायाखै जोंहा राकेश ब्रह्म सारा। आदै बड'लेण्ड टाइगारा हिनजावजों बुजानानै सारि गान होनानै दोनजाबाय नामा? माथो इउटुबावनो फैथारला ना? बयखौबो इउटुबारफोरखौ गिजोब्बाय आदै। माबा बड'लेण्ड टाइगार, टयलेट टाइगार, बोरमा साग्ला राकेशजों सिथारनानैसो जाजासिगोन नोङो। इलेकसन बायबा टाइगार मोनला बड'लेण्ड टाइगार। राकेशमोननि टयलेट फुगारग्रासो नामा नोंलाय? ना हारसा हिनजावजों सारि गान होनानैसो दोनजाबाय बड'लेण्ड टाइगार? आदै बड'लेण्ड टाइगारा हिनजावजों बुजानानै सारि गान होनानै दोनजाबाय नामा? माथो इउटुबावनो फैथारला ना? बयखौबो इउटुबारफोरखौ गिजोब्बाय आदै। माबा बड'लेण्ड टाइगार, टयलेट टाइगार, बोरमा साग्ला राकेशजों सिथारनानैसो जाजासिगोन नोङो। इलेकसन बायबा टाइगार मोनला बड'लेण्ड टाइगार। राकेशमोननि टयलेट फुगारग्रासो नामा नोंलाय? ना हारसा हिनजावजों सारि गान होनानैसो दोनजाबाय बड'लेण्ड टाइगार? जांगियाखौ थारमाने आङो कास्टमनो गिफ्ट होगोन। थारमाने बिपिएफआव हाबहैबाय, फैसा थाखाबो गैया, जांगिया बायना लानो हादोंना हायाखै। जोंहा राकेश ब्रह्म सारा बुंदों, बेदर गोसोआव जाग्रा ना बेदर गोथां जाग्रा होननानै। फैसा थाखा गैया खोमा, ओंखायनो नै जांगिया गांसे आङो बरियासे पेक खालामनानै इखौ कास्टमनो हरगोन। मानो होनोब्ला फैसा थाखा गैयि मानसिनो बाय बांला डनेट होयोब्ला आशिरबाद मोनो। ओंखायनो जेबो गैया नालाय, बे जांगियाखौ आङो जोंहा कास्टमनो लोगो मोनोब्ला बेखौ डनेट होगोन। कास्टमा सासे उन्दै बैसोनि गथ', बेहा जेबो साननो हानाय शक्ति गैया। बियो प्रमद बर' सारखौ लानानै आल बाल बखिगासिनो दोङो। कास्टमनि बिमा बिफाया कास्टमखौ जेबो गियान होनो रोङासै। बे एक्सुवेलि जिथु आल बाल बखिनाय, बेयो कास्टमनि एक्सुवेलि दाय नङा, बे जाया जाबाय कास्टमनि बिमा बिफानि। मानो होनोब्ला बिमा बिफाया जुदि मोजां गियान होयोब्ला गथ'फ्रा मोजां जायो। बिमा बिफाया जुदि मोजां गियान होनो रोङाबा गथ'नि गियाना मोजां जाया, गाज्रि जायो। कास्टमा सासे अस्तित्व गैयि मानसि, बेहा जेबो थांखि गैया, जे बेहा जेबो भिजन गैया। बिनो मात्र सोलिनो हानाय गरनैसो फैसा मोनबानो जायो। एबसुआव थाबाय।